बे APSC CC 2024 जोन्थु जादोंमोन, बेयाव आङो एएफएस रेंकआव रेंक 41 मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै आरो आंखौ गामियाव बरायदों। गामियाव बरायनानै आंनि गासै रायजो राजाफोरनि आगोलाव बरायजानो मोननानै आरो उथ्रिसार जानानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथांनि समखौ फोरमायनाया बबेनिफ्राय माबे जायगानिफ्राय उथ्रिसार जानो हानाय होननानै? हा? नोंथांनि आंनि गामिनि मुङा सरुसखादल। आं बाक्सा जिल्लानि मुसलपुर खाथियाव जायो। औ, आं आरो लोगोसे आं बे उथ्रिसारनाया जाहैबाय, आङो आं अलरेडि माने सार्भिसाव मावगासिनोमोन। आङो एपिएससि अफिसावनो जे डाबल हिसाबै मावगासिनो। गोबां खस्थ' जायो, माने साख्रि मावखांनानै जुदि नोङो प्रिपेरेसन खालामोबा। बेनि गेजेरजोंनो आङो गोबां माने नाजानायनि गेजेरजों आं दिनै उथ्रिसार जादों, बेखौनो आं फोरमायनो हायो। कचिंफोर लादोंमोन नामा? आं कचिं लायाखै, आङो सेल्फ प्रिपेरेसन खालामगासिनोमोन गावनो। आरो आं आगोलावबो खननै होखांबायमोन, आं खननै इन्टारभिउ होखांबाय, खिन्थु थांनाय खननै बाराव आङो उथ्रिसारनो हायाखैमोन। नाथाय देग्लाय आं उथ्रिसारनो हादों, बेनो। आङो फरायनायाथ' आङो गासिखौबो माने इन्टारनेटनिफ्रायनो आङो माने आं माबादों आरोना, माने जिथु डकुमेन्टस बा मेटेरियेल्स गासिखौबो आं इन्टारनेटनिफ्रायनो नागिरनानै लायोमोन, इउटुबफोरनिफ्राय नायोमोन। लोगोसेनो एसे माने सेल्फ प्रिपेरेसन खालामोबाथाय एसे खस्थ' जायो, माने जिथिया माने कचिंफोर थायाबाथाय। लोगोसेनो माने आं होनबाय, आं जिहेथु जे माने साख्रियाव दंखायोमोन अलरेडि, बेखायनो माने फरायनो समखौ जोबोद माने खम मोनो जाहैबाय। फुङाव आं 9था बाजियाव सिखारनानै थांनांगौ, बेलासियाव आङो 6था बाजियाव फैयो। बेनि गेजेरावनो माने आङो टाइम दिहुननानै, माने गावनि थाखाय टाइम दिहुननानै आरो अफिसनि गेजेरावबो मालाबा मालाबा लेखाफोर लांनानै, आङो आइपेडफोर लांनानै फरायनानै आङो माने टाइमखौ दिहुननो नाजायोमोन आरो दा। एपिएससि आनजादखौ मानसिफ्रा जेरैबायदि गोदोर एग्जाम बा इदि माने पास खालामनो हाया बा उथ्रिसारनो हाया होननानै लायो, बियो माने नंखाय आंनि साननायाव। मानोना आंबो बर' मिडियामाव फरायनानै थांनाय गथ'। आं जुदि उथ्रिसारनो हायोबा आरो आं बायदि आलदा माने जायफोर एसपिरेन्ट दङ, बिसोरबो उथ्रिसारनो माने हानाया हागोन होननानै आं आसा खालामो। लोगोसे खोथाया जाहैबाय जे जोंना मा जायो, खनसे खननै एग्जाम होनायनि उनाव पास जायाबाथाय जों माने गोसोआ बायलाङो जोंना। खिन्थु माने जों नारा नाथा नाजाथाबबाय थानांगोन। माने आंना एसे नाजानायनि उनाव साक्सेस जानाय होनना फोरमायदों। मा होनदों? जिहेथु खेब बेसे बेसे नोंथाङा लिरदों? आङो खनथाम। बे आंनि थार्ड एटेम्पमोन। थांनाय मोननै एटेम्पआव आङो इन्टारभिउसिम थांदोंमोन, खिन्थु एसे एसे मार्कनि थाखाय आं उथ्रिसार जानो हायासै। खिन्थु देग्लाय आङो माने उथ्रिसार जानो हादों, बेनो। नोंथांनि बे एपिएससि आनजाद होनायाव नोंथांनि बिमा बिफाया माबायदि हेफाजाब होदों? आंनि आइ आफायानि हेफाजाब नङाबाथाय आं दिनै बे एग्जामखौ माने पास खालामनो हानाय नङामोन। आरो एग्जाम होनाय टाइमाव माने फेल जानायानो जा बा बिदिनो प्रिपेरेसनानो जा, माने बोसोरसे लं, वान लं यार्स जायो नालाय, माने आं माने ओरैबायदि जायो, मालाबा जायो जे आं हागोन ना हाला, जे आं माने हाला नामा, बिदि जाहैयो माने खोथाया। खिन्थु बे टाइमाव माने आङो आइखौ कल खालामो, बाबाखौ कल खालामो जे माने होमबानिया आइ बाबाया माने आंखौ माने हेफाजाब होयो आरो जे मरेलि होनो जे हागोन, हागोन, नों नाजाथाबबाय था, नाजाथाबबाय था होननानै। थ' आं आंनि बे साक्सेसनि माने माबाखौ आंनि आइ बाबानोनो होनो माने आं माने माबायो आरोना। जुदि आइ बाबा गैयामोनबाथाय, आइ बाबाया आंखौ हेफाजाब होआमोनबाथाय आं दिनै पास जानो हानाय नङामोन बा आं बे एसेबां मोजां पजिसनाव आं थानो हानाय नङामोन आरो। गामिनि दिनै गोबां रायजो राजाफ्रा नोंसोरखौ दिनै बरायदों, मा फोरमायगोन, माबायदि गोजोननाय? जोबोद गोजोननाय मोनदों रायजो राजाफोरनि आगोलाव बरायजानो मोननानै। आंनि आइ बाबाखौबो दिनै बरायदों। आं बेखौ जोबोद लुगैयोमोन जे आंजों लोगोसे आंनि आइ बाबाखौबो बरायनायखौ। आंनि आमाइमोन फैदों, आनैमोन फैदों, आंनि दादैमोन दं, आब'मोन दं। गासैनिबो गेजेराव आं माने बरायजानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बे खोथाखौ।